তুমি ঘোষণা করে দাও না, তুমি ঘোষণা করে দাও বিপিন ত্রিপুরা মথা ইয়াকারে নীতি তামাকে বিজেপি জয়েন করে দাও স্যার কও স্যার आं जे माने दिग्रामथा 2021 निसिमि दखना हमजागै सिगां निसिमि माने मारासनाव नागारै एकदम माने कस्त खजोबै गैयाखै माने खायखा दखना हमजागै सिगां निसिमि आसा कस्त खाय फायै माने दामनाय दिनै सजरा माने 4-5 बोसोर नंखा आसा जे कस्त खाय फायमानि तामसुक जराखै हायनो माने तामनाय दफा दफा नैसिमि माने साखा साखा सिमि दफा दफा नै दङ बिसिङाव खले आरो कुनु माने दखना हमजानाय गरै जोंगे बोखाबाय एकदम रै खाय दङ ओंगे बुइ ओंगे आरो राजनीति थंगै जालायो नंलायो आंनिमा जों दङ ओंगे जों बले आरो आसा जे आगिनि सिमि कस्त खाय फायै आरो तंखा ओंगे बरफ जोंनो ओंगे दाउजे 2-3 बोसोरनि पराय ओंगे जोंनो कुनु माने बरफ माने बरफनि अबो जागा नुगुलालिया आसक जे अबो खायजाका ओंगे आं आरो तंगै माने तामनाय आंनि बोखा आरो तंगै माने अबंलिया ता आमबागे आंनि माया काटाबो थानाय साल किसा सिगां रो बनों तो कैसा जे हातो फाना हामजागो हिनै बबागारा खर आगोलिन सिमिनो उत्तरगेन सिमि पेडल जात्रा दिल्ली हेमि थांगा जे द फाना फियंनान बागै बमा हाय वान सुगै नों तिने द फाना फियंनान बागै थांमाने यागोले तिने अ माहाके बाना रमना नाका बा एदिसि आमचाय ताबो हास्ता हापां एदिसि तिप्रा मथाना खायतो पियाबा बरंनि नाहाबुं बमतै सामु बुतां दं सिगाबा आं सेसिना जेहेतु आगरतला तो दिल्ली पेडल जात्रा आं आरो खरकजा माने हिमायनि जागाव आं खरकजा खबजागो आबो खाना थांगोनजे तामनाय आबो मनि गथ' खायसे बेखौनो आं गथ' खक्त' सागला एमन जे जोंखे ताखौनो याक माने खुबजाव अबदं हो पुरा साकुंगिरि एकदम हिंका बेखौनो आ समय जिमिसे आबो माने आबो बायमान बरेते कुनु करि यार जोंगे सयसयनो माने दखानाव मोथांनाय नै थांखा हायनो साखा तामनाय नामसिमि दिल्ली पेडल जात्रा नाथा बिसिङाव आबो बायमान बरेते कुनु करि खा अब कि हाई एरें एरें जे तिप्रासन फियंनान बागै हिना ननो कि तेलां माने बमा हाई डिसिजन ना बिथां जापान ना नों साकबाय थांना द फाना फियंनान बाय थां पुइलावले आं माने दखाननि बागै नै थांमानि न तामखे कसारके सैमा था माने आबो मंत्री माने बजार सगैनाय बुजिखा बाक्सा बरक तो ताबो ननो जयनिं क्लाइमान नखा इंगे बुइ कमेन्ट हो सानाय बाट बुसकांनि चंमारि न नाहारै किडनि अबनि बाइचे पट न नाहारै से फायकानाय नि अब रंले नों ताम सानाय बरक दाउ तो आनाव जयनिं क्लाइमान नखा तो आबो कमेन्ट तो फायनाय स्क्रिन मोसो अबरम तो फायनाय न आं साराम सङो आं कुनु माने अबनो नाहारै रां फैसा पोसनो नाहारै अरक जाया आं आनि माने तामनाय आनि जे अबनो जे आनि एलाकानो बाहायके कामदेत लांमानाय बाहायके पारानि अबनो स्नानाय आबनो नाहारै ना बरके अच्छा बुसु फेमिली तै फायका नों तिनि नि साकबाय थांनि खोबै जागारि आनि लगी दंसिनि वाइटिनि न आनि तामनाय एकस' हाय दङ 2021 निसिम ত্রিপুরা মথা পুলিয়ানसिम काम खाय सरकारा आसु खाय दिसु ত্রিপুরা मथा सरकार आसु परे बम हाय डेभलपमेन्ट खायजा खाय दिसि हाबानि बुखाखै किसा सायखै आनि जे नंमानि तो डेभलपमेन्टनि कक्सना थाङाखै दाबो एकदम मानि तो हमा आइसे कहिजननि बागै सिमि डेभलप का आबो बाकी पाब्लिकनि बागै के आबो पुरा उ तमनाय लामा कका अबो माहाय आबो जिंसु कयजन दे किन्तु कोटि कोटि खानाय न दंहा এখন आं बुंनो सालिया बुबाग्रा जेकुनो लुगु गुथुम पान्दावा थानसा थानथान साव बुबाग्रा थानसा नों याकारि फायके आ थानसा बसु जबति थानसा दं इसा सराय सराय के सागाखै थानसा
비신공 대하고 angtini sajina tak jetu edisi election buskang kaisa sito takini mande pulimpur no sulo mande pulimpur koi mane 2-3 din age ano emon ke je mane problem khigla ja yang thangkange bini dol yang thangkange bini dol yang thangkange bini dol bini dol nai jungno ke kesara nanglari tono mara ni busange tanza buagra tanza nei basono gari tongo yang bisingo gele pura nanglari jungno ekdom obokri tono ngaro bol tanza tongba age tanza no jaya ta 어제 단자 내 동네 너무 승나지 너무 미디어라고 안 그거는 승나지 뭐라고 저거 얼마나지 사가 짐지 단자 미신mon가 꿈꾸지 আচ্ছা আপনাদের ভিতরে কেউ একটু বাংলা বলতে পারবে